दावबायारिफोरनि ट्रेननि जोबथा खथानि उनाव मानो एक्स लिरनाय थायो? बेजोंनो लोगोसे एलभि लिरनाया मा फोरमायो? नोंथांमोना बयबो ट्रेनजों दावबायबाय जानांगौ आरो दावबायाखैब्लाबो ट्रेन खारलांनायखौ नुबाय जानांगौ। नाथाय नोंथाङा नोजोर होफेरबायना दावबायारिफोरनि ट्रेननि जोबथा खथानि उनाव मानो एक्स लिरनाय थायो? बेजोंनो लोगोसे एलभि लिरनाया मा फोरमायो? जुदि मिथिया फै नोंथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लादो। भारतारि रेल बिफाननि नेम बादिब्ला गासै भारतनि दावबायारिफोरनि ट्रेननि जोबथा खथानि उनाव गिदिरै एक्स लिरनाय थानांगौ। बेखौ दावबायारिफोरनि सुबिदानि थाखाय लिरनाय जायो। बेनि ओंथियानो जाबाय बे खथायानो ट्रेननि जोबथा खथा। जोबथा खथायाव एक्सजोंनो लोगोसे एलभि लिरनाय थाबावो। बे एलभिनि आबुं मुङानो जाबाय लास्ट भेहिकल। बेनि ओंथियानो जाबाय बे खथायानो बे ट्रेननि जोबथा खथा। बेयो रेल बिफाननि मोनसे कड, जायखौ रैखाथि आरो जेबो खैफोद गैयै खालामनायनि थांखिजों होनाय जायो। बे क'डआ रेलाव मावग्राफोरखौ मिथिहोयो जे बे खथायानो बे रेलनि जोबथा खथा। जुदि ट्रेननि जोबथा खथानि उनाव बेबादि लिरनाय नुनो मोना, अब्ला बेखौ सांग्रां खालामनाय जायो दि ट्रेननि माखासे खथाफोरा आलादा जानानै बहाबा थाबोबाय एबा जेंनायाव दंसै। बेखौ नोजोर होनानै रेलाव मावग्रा मावफारियाफोरा सांग्रां जानानै हाबा मावो। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।